आजा दिनै जोंनि दतमा ब्लक UPPL निफ्राय जोंनि रामफलबिल प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय प्रेमनगर एरिया आरो साबकाटा एरियानि पाब्लिकफ्रा जोंनि UPPL दोलोआव बे जइन लादों। बे दिनैनि हाबाफारिया बेनो बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो जोंजों जगाजग जादोंमोन जे जोंबो UPPL दोलोनि पार्टीनि आदर्श नीतिखौ मोजां मोनबाय आरो जोङो UPPL राजखान्थि हान्जाजोंनो थानानै जोङो खामानि मावनो गोसो जाबाय। जों नोंथांमोननि दोलाव थाबैनो जइनिं जागोन होननानै बुंबाय थानायखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। खमैबो जोंनि बे दिनै जइनिं हाबाफारियाव जइन जादों 100नि बारा, 100नि बारा। मा मा हारिनि? बेवहाय दङ राभा, आदिबासि आरो बर'। बे मोनथाम माने मेन जइनिं जानायाव नेपालिबो दंमोन। नेपालिफ्रा फ्राय जोंनि माबायावनो दंखाजोबो पार्टियावनो। जगदान जाबावनांगौ दंमोन नामा? जगदान जानांगौ माने समाबो एसे लेट जाबाय। माखासे मानसिफ्रा फैनानै थाब थांफिनदों। जों टाइम मथे फैनो हायाखै। उननि समाव जाबावगोन जों बेखौ मिथिदों आरो सम आरो खाबुखौ लानानै जोङो उननि समाव बे जइनिं हाबाफारिखौ लानाय जाबावगोन।